Hi guys. Hi YouTube, bertemu dengan saya lama boy itu menjadi come to the point. Poinnya saya Sonia Queen. Yar, saya mental Sonia Queen nai. Neng kau ni comment box ko kunci nai. Bisa hate mana neng kau bikon ni cai. Anu aku just handang man like check your followers. Bisa majority ya boro nunggu nai. Because saya nembla. Abe useless yar. Neng tu views ni korum. Sampai malah aku like cloud nanggu cloud. Idiot. Nini cloud kong nanga. Like literally nini cloud kong nang like mental abe na ठीक नहीं आमान manipulation ni queen dia okay मंचे reply hen थाखाय बिनो हाय 22 minutes नांगौ useless woman यार useless woman culture को dirty खालामग्रा बियो खुगायावल' होनायलाय hey culture this I am birth in Boro society or Boro community abe shit yeah my I will not say anything like I don't want to use slang word Narzary creation बोरैबा mental जाखोना माखो मिन्थिया Sonia Queen now go the mental and I am confused right neng harsingnya mental neng harsingnya confused Sonia Queen live फैदों live फैयाखै माने आं recording खालामदों मोनसे बुस्थु नुनानै मानो होनथांबा नों फर्स्ट जेब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदों बेयावनो नों हारसिंनो कनफ्यूज कि नों लाइभ खालामदों ना नों रेकर्ड खालामदों आरो आंनि नामावबो नों कनफ्यूज जानानै दं लाइक आंनि नामा नार्जारी कर्नार ना नार्जारी क्रिएशन बाय द वे नार्जारी सेम जानो हागौ बाट क्रिएशन एन्ड कर्नार इज डिफरेंट क्रिएशन नि स्पेलिंग CREAT एन्ड क्रिएशन CORN आव कर्नार डिफरेंस दं ओके आं बर'नि रायलायनो मोना Who are you to say that I should not speak in Boro? Is it your like नों बर'खौ बानायदों नामा नों कल्चरखौ बानायदों नामा नों हारिमुखौ दादों ओके सो नों सोंदों कि लाइक बर' हारिखौ नों बानाय नामा बर' रावखौ नों बानाय नामा अबे डूड दिस सोनिया शेट क्वीन ओके बर' हारिखौ रावबो हारसिङै बानाया आं हारसिङै बानायाखै जों ज' जानानैसो मोनसे हारि बानायगोन ओके सोनिया क्वीन नों सासे मेच्योर नों सासे मादार नों बेफोरखौ बुजिनाया मोजांमोन रा मिथिग्रोबा मोजांमोन ओरैनो जास्ट बखिलाबायनाब्रा आरो बर' रावखौथ' आं बानायाखै जानो हागौ बाट आं रायलायोथ' आंनि रावखौ आरो जोंनि जेनेरेसन बेरायलायबोगासिनोखा इडियट डाम शिट यार ओरैनो जास्ट खुगायाव मोन्दों होननानैसो बखिलाबायो देन नाउ कम टु द वुमेन राइट्स The law has brought so much of things for women where women have equal rights, women have freedom to do anything what they want to with their life, with their body. They should not stay in a suffering, getting beaten by men, tortured by men. That's why we women are free now, and this is okay fine. This is a free country right now. Democracy. What do you mean by democracy? वुमेन राइट्सनि खोथा बुंदों नोंनाव कमन सेन्स होननाय दं बुस्थु दंना गैया आरो ह्युमेन राइट्स नोंनि राइट्सनि बागै आं जेबो बुङाखैमोन इकुवेलिटिनि बागै आं जेबो बुङाखै यार इकुवेलिटि था ना जेबो इशु गैया नोंनि राइट्सखौ आं सेयाखैथ' नोंखौ बुफैदों नामा आं I just criticized you dumb shit head idiot foolish if I called you like moron foolish stupid many more things I can call you Barang lingakin ko. Dong ako gusto mong nagustuhan ko. I really hate you yaar. Publicly ang handun niya. I really hate you. Because of your behaviors. Use your brain. Nini hand ko bahay na. Hand ni melem ko bahay na. Brain ko use kala. Nang free country ba mention kamno right? Nang manek fugo maapi dang jing book siya sindo free country maba country. Nang malama sa mga sex kamen nui nama. Free country kan ni. डेमोक्रेसियाव फ्री जानो हागौ जोङो राइट्स मोनदों जोंनि राइट्स मोनदों इडियट फ्री कान्ट्रि माने मा जेरावहाय गोदाव सोराव लामा सामा सेक्स खालामलाबायनाय नोंखौ रावबो जेबो थाल लायो बिदिखौसो दा फ्री कान्ट्रि होनो इडियट गाव टुर खालामो नालाय फ्री कान्ट्रि आरो नाय आं नोंखौ जाज खालामाखैमोन नोंनि ड्रेसनि सायाव नोंनि माबा सायाव आं जेबो जाज खालामाखै नों जेरै होन्दों ना स्ट्रेट फरवार्ड माइन्ड राइट आंबो बिदिनो आं रावनिबो ड्रेसखौ जाज खालामनो गोसो गैया बाट बिनि बिहेभियारखौसो आं होनो कि लाइक नों सासे बर' जानानै नों माने बिदि बिहेभ खालामो एबा नों सासे नोंनि कालचारनि डेन्स दंखायो ओमफ्राय माने बिदिखौ बिहेभ खालामो बिदि डेन्सखौ मानो खालामदों बेखौसो होनदों मा मेलेमजों बाहायखो मा बानायखो मा खोथा थांखो यार वुमेन कार्ड मानो गेलेयोब्रा आंजों नाय नों मेलेकजों गेले वुमेन कार्ड गेलेयोना भिक्टिम कार्ड गेले जेबो इशु गैया यार लिटरेलि I don't have any issue about that सोरजों गेलेयो वुमेन कार्ड गेलेबाय था आंजों गेलेना
because I know everything about this woman card, sympathy card, victim card, okay? आंखौ नोङो बे राइट्सनि बारै नों फोरोङो आरो आं नोंनि फ्रिडम अफ स्पिचखौबो सियाखै आं useless woman freedom of speech यार बाद बेफोरखौ पॉइंट्स खालामनो थांला ओके ओमफ्राय नों आंनाव सोंदों कि लिरनायाव नांगौ कि दे वर्क होननाय डेन्सआ बर' कालचाराव एलाउड गैया होननाय मोनसे प्रुफ एभिडेन्स देखाय होननानै मिथिखांबाय राइट अबे सोनिया क्वीन गुगलाव थांनानै सार्च खालामहै जोंनि कालचाराव टुवर्क होननाय डेन्स गैखाया बेयावसो आं नोंखौ होनदों कि लाइक वी डोन्ट एक्सेप्ट दिस डेन्स इन आवर कालचार इडियट एसे सानमोनरा ओमफ्राय नोङो बेनि डेफिनेसनखौ रोंगौना रोङा मिथिया बेखौ दे नों टुवर्क डेन्स होननायनि डेफिनेसन मिथिया I'm sorry यार if I'm doing something shit I'm so sorry यार ऐसे बिरबा जाहैदों sorry for that आं मिथिया कि नों मिथिया okay one thing is that twerk dance होननाया sexually provocative manners okay Sonia Queen that's the reason I made a video on you in that particular dance नि सायावहाय sexually होननाय बुस्थुखौथ' बुजिखायो दा बुजिया जानो हागौ आरो आंखौ रिप्लाइ होनाङा यार प्लिज आंनो रिप्लाइ होनाङा नोंनि डाम शेट हेडनि जि नोंनि ब्रेन प्रसेसा बिराद स्ल' अके नों प्रपार लजिकेलि सानग्रा नंखाया नों क्रिटिकेल थिंकार नङा एकदम सिम्पल थिंकार माने जोंनि वुमेन राइट्स दं मा दं नट लाइक दैट या नट लाइक दैट बिदि नङा राइट मोनदों दैट मिन्स यु शुड डु एभ्रिथिं यु शुड बि नों लानथङै बेरायलाबाय बिदि नङा ना स' भिडिअ एसेनोसै एन्ड लाभ इउ अल and please यार hate spread खालामना positivity spread खालाम आरो बेसां हायो टक्सिकखौ बन्द खालामनो सेस्था खालाम सापर्ट खालाम आरो जोंखौ ओके टक्सिकखौ स्प्रेड खालामनायनिफ्राय एबा बेड इनफ्लुएन्सखौ स्प्रेड खालामनायनिफ्राय बन्द खालामनो हानायनि थाखाय so love you all peace out